सिनि बन गोनां सिगां जाबाय ना जोंबो खुंजामो पानि Actually, tini second freshers meet cultural program organized by Sodoris Division Committee, tai Khomolong Degree College, tai ITI unit borok by organized khajak. Actually, sini o freshers jata social meet sini oboni khlaimani reason tongo. जों अब बिसि बुरुम बुरुम न खलायो जों TSF जेफ्रुन सिमी आसाय फायो आफ्रुन सिमी न आबा हाइके सिनी कटाल कटाल सराय रक जेटा कॉलेज लेवल हाबनाय रक न जों सिनी लायै ताम खलायनके बरंनि विभिन्न समस्या परिया थांखिनि तंमारंनो जों सल्यूशन खलायनायनि बागै जों आबा हाइके बरंनो सिनी मुंनावै जों बरंनो एनकारेज खलायो बिलिव आप खायो जों बरंनो टिसावो फोरोंगो इनका आमते चिनी फोरोंते ताबो फाइने क्या चिनी टेसन होइते न अनेक बरक लीडरशिप फाइका ऑफिसर कत अंखा गोबां मा जागा ताबो ओ TSF सामानि न जों ताबो जे मानि तंमानि जे चिनी दफाना रखाङि तंमानि विभिन्न जागाव जे सामुं तांनाय र चिनी TSF न होइते न आबो लीडरशिप कासे फायो आबागै चिनी रिजन तंगो अ फ्रेशर्स खाइमानि आबागै जों तिनि अर नुवाय हल जों तिनि कुटुम लायो सिनी एक्चुअली जों सारा तिरफ्राव सिनी 33 बार 33 टाइम जों फ्रेशर्स मीट खाजाका TSF निङै आबा हायनो खाजाकै दङ गोबां कलेज जों खलाय दङ साइटोगै दङ तेबो आबा हायके ताबो तो कलेज बांखा जों आगि सिनी सानमनि सिनी चाप्टर अफ डिमान्ड दङ TSF नि जों डिविजन वाइज खलायै बा सिनी टिप्रासा एरियाव जों गोबां मा डिग्री कॉलेज ITI कॉलेज PTI कॉलेज सानमानि ताबो आ चिन TSM सानमानि न जों ताबो खोमोलों हायो डिग्री कॉलेज PTI ITI मानिनो जों तिनि जों तेबो तंथगै जों तिनि ताव तंथगलायो जों हाइब सिमिया तिनि अर डिग्री कॉलेज खुलुका PTI खुलुका ITI खुलुका हाया अबनो मेकानिज्म अबनो बाहायके चालंनाय अजाका तामो ब्रांच दं नांखो तामो डिपार्टमेंट नांखो जों आब्रं तिनि खालखुलि सालायनाय आबागै जों तिनि अ कुटुम लाइमोन पान्डा आं TSM प्रेसिडेंट बिशु कुमार देबरमा।